प्राइज द लर्ड गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे समाव इसोरजों सोखाजानाय टेस्टिमनिखौ खोनासंनो मोजां मोनग्रा बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननायखौ आङो जासिहरबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जे जाय आदाया गोबां बोसोर सिगां 7-8-9 बोसोरसो सिगां खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैनानै गावनि अबस्था गैयै थैनो खारलाबायनाय खर' गाज्रि बादि जानानै राहा गोथे जानानै आन्दायनानै दङमोन। दा 7-8 बोसोरसो सिगाङाव बियो खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैनानै उदै बासिनायनि गेजेरजों आर'ज खालामनायनि गेजेरजों सोखाजानायखौ मोननो हादों। दा बिथाङा दिनै खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव उदै बासिनो फैदों। बेखायनो आं लोगो मोननानै बिथांनि टेस्टिमनिखौ आं लानाय जाबाय। नोंथांमोना नायलांदो। आदानि नामा मा होनोमोनलाय? सिं बसुमतारी। सिं बसुमतारी। एसे गोरा गोरा रायलाय दे। ओमफ्राय गामिया? सा खामार दैसा। सा खामार दैसा। आच्छा। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ बाक्सा। बाक्सा ना? आङो खोनादों जे आदाया सिगां बेबायदि मोनसे हमना लादो मेन्टेलि प्रब्लेम ना? बेबायदि खोनादोंमोन आरोना। ओमफ्राय खासिकत्रायाव फैनानै मोजां जादों बेबायदि खोनादों। दा बे बाथ्राया नंगौना? नंगौ। ओरैनो बाजैया जेनेबा नोंथ' लोगोआव दंमोन बाजैया बै समावबो। ओमफ्राय माबायदि जायोमोन एसे खोन्थानो हागोन नामा? इनिया थारमाने गिनाय फैयो आरो। गियो? गिनायजों ओमफ्राय बिदिनो फासिनो होना थैनो नागिरो। आच्छा। ओमफ्राय बिदिनो बिराद गोबावहाय अजाजोंबो नायदोंमोन आरो। अजाजों? हा हु फानलायबाय। ओमफ्राय अजाजों नायबाय ओमफ्राय एसे हामदोंमोन आरो। हामनानै ओमफ्राय आरो बिमा थैनानै आरो जाफिनबाय। ओमफ्राय बेनिफ्राय जानायानो ओमफ्राय बिदि सानसेखालि ओरैबायदि जादों आरो गामिखैथ' SSB बो केम्प दं नालाय बे SSB केम्पनिफ्राय SSB केम्पआ SSBफोरा डिउटिनो थांदों आरो इयो। ओमफ्राय डिउटिनो थांबाय इयो ओमफ्राय एसे जाखाबाय दं नालाय ओमफ्राय इयो SSBफोरखौ जोंहानाव सिलाइ दं होनना लाना फैदो आरो इयो। ओमफ्राय लाना फैबाय ओमफ्राय एसे होमबानिया समाव बांगाल गन्दगल नालाय। बेसे समनि खोथा बेयो? बावगारलांलायबाय। दा जेनेबा खय बोसोरसो जाखो बे आदा जानाया? बिदि जानायाथ' बिनो गोदोनिफ्रायनो जाबाय जानाया सेंग्रानिफ्रायनो जाखानाय आरो। नङा दा जेन'बा हामनायनि दानिफ्राय खय बोसोर जाखो बे हामनाया जेन'बा? 9 बोसोरसो जाबाय। 9 बोसोरसो जाबाय सिगां। आच्छा। SSBफोरखौ सिलाइ दंना लिंना लाबोबाय आरो इयो। ओमफ्राय बिदिनो सिलाइ दंना लिंना लाबोबाय नालाय ओमफ्राय इसोरबो खारबोबाय ओमफ्राय गावखौनो गावहां आरो बिराद खारबोबाय। ओमफ्राय गावहाबो साइकेल मालायनि गोदान लाना थांबाय बियो। ओमफ्य जोंहानाव सिलाइ दं होननानै बे लेंना लाबोबाय। ओमफ्राय लेंना लाबोबाय SSBफोरखौ ओमफ्राय बिसोर फैबाय आरो फैनानै ओमफ्राय नागिरफैबाय ओमफ्राय गावखौबो गावहां बुहां ओमफ्राय आङो SSBफोरा ओमफ्राय फैबाय ओमफ्य सासे मानसिया होनदों आरो ओइ नोंसानि आमखाया माबा SSBफोरसो होसोजाबाय होनबाय। आं गाबख्रावना खारलांबाय आरो ओमफ्राय खारलांबाय मा जाखो होननानै माबाय ओमफ्राय आं एसे हारसा बेसे रायज्लायनो दङ नालाय आं हारसाखौ गेदेर मानसिखौ होनबाय आरो सार इहा ब्रेननिसो प्रब्लेम इयो जेबो नङा इयो जेबो उग्रपतिबो नङा जाहानाव जेबो सिलायबो गैया आं बिदि होननानै होनदों आरो ओमफ्राय खुलुम गाबै होनदों आरो ओमफ्राय बिदि होनदों आरो बिसोरो बिदिबा डक्टरजों नाय डक्टर जायाबा माबा मोनसे जानोबो हागौ होननानै होनदों आरो ओमफ्राय बिसोरो आंनाव सोंबाय थादों आरो सिलाइनि बेखौनो सोंबाय थादों आरो ओमफ्राय आंबो बोरैबा सिलाइजों नङा सार बियो आलायनानै थैनो नागिरो ओमफ्राय गावखौनो दानथारना थैनो नागिरो होननानै होनदों आरो आं ओमफ्राय बिसोरो बिदिनायाव मानिबाय आरो मानिनायजों गावब्रा सबब्रा लायलायनाय जादों आरो ओमफ्राय बारा ओमफ्राय अखानायै जोङो गुवाहाटियाव मेडिकेलाव लांदों। मानसिया बारा जानाय ओमफ्राय बि उन्दुवाखै आरो खालि हरसे ओमफ्राय बिदिनो सासे मानसिया नुखानाय नालाय बियो जों माबायाव गुवाहाटि मेडिकेलावसो लांदोंमोन नालाय ओमफ्राय बियो लामा ससेयाव होनबाय आरो माबेयाव लांनाया गाहाम आनै होनबाय आंखौ ओमफ्राय आंबो बोरैबा गोसोआव थाब सानखांबाय आरो बे थैब्लाबो थांब्लाबो जोंबोथ' दा खृष्टान जाना उनफिनना थाखाबाय नालाय दे बेयावनो लांनोसै दे थैब्लाबो इसोरनि आखायाव थांब्लाबो इसोरनि आखायाव आं ओमफ्राय बेयाव लाना फैनाय जादों। सेन्टाराव खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव बेयाव लाना फैनाय जादों। जेनेबा बे खासिकत्रा प्रेयार सेन्टारखौ सोरबा खोन्थाखो ना? सासे खोन्थादों बेयाव सोखाजानाया मोनथिखानाय सासे मानसि दंमोन आरो ना? खोन्थादों बेबो फैखादों आरो इयावनो दोनलांदों आरो बिदिनो 21 दिन मोनबाय। 21 दिनाव बारा हामाखै आरो इयो ओमफ्राय 21 दिननि बारनानै जों न'आव थांफिनबाय ओमफ्राय आरो नेक्स्ट बाराव फैनायाव मोजां जालांथारदों आरो ओमफ्राय जानाय सिस्टेमाथ' बाजैया मोनथियो मारै जायोमोन? बिदिनो इयो
एकदम बारे हर गेजेर माने खारलाबायनानै ओइ रायखुमानाय खोनायो आरो बुथारनो फैनाय खोमाजों खोनानाय इखौ माबानानै इयो मालायनि न' सिङावबाबो हाबना थाहैयोमोन आरो इयो नागिरना मोनामोन मा जाखो मा बेरखो बिदिनो मालायनि साइकेल लांनानै आरो दोनफिनबाय गावहोनो आरो आंहा जेरावबो हान्थि गैयालै बिमा आंखौ जेरावबो माथो आं खोनायोलै रायलायनायखौलाय आं थानोल' नागिरनायल' खोनायोमोन आरो इयो बिदिनो रावबो रायलायाबाबो माने आवाज खोनाहैबाय थायोमोन आरो थांबाबो बिदिनो जोंबो हरनि गेजेरजों माव थांना फैनो मिथिया आरो आं आदानाव सोंनि जेन'बा जानाय टाइमाव नों माबायदि सिस्टेम मोनोमोन जेन'बा आंनि जानाया माने बै समाव आं एसेबां हमनो हायामोन आरो बेनिफ्राय जेन'बा मानसि बुथारनो फैनाय माने बेखौ आङो थारमाने खोमायाव खोनाबाय थायो आरो गुबुननि रायलायनायखौनो माने गुबुनजों रायलायनाय गावजों गाव रायलायबाय थानायखौनो आंखौ थारमाने आंनि खोमायाव खोनाफैबाय थायो आरो नोंखौ बुथारनो नागिरदों बेफोरबायदि खोनाबाय थायोमोन बेनिफ्राय बिदिनो आंनि देहायाव सुख गैयामोन आरोना गिनाय भाब फैबाय थायोमोन बेफोरबायदि बेनिफ्राय बेयाव नै जोङो बिदिनो फैनायजों ओमफ्राय बेयाव जों खासिक'त्रायाव जों फैनायजों लोगोसे बे आंनि गासै माने जानाय रगफ्रा इसोरनि अननायजों हामदों आरो हामनायजों लोगोसे बिदिनो माने सिगाङाव गोबां बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव आङो अरुणाचल बायदि थांदों आरो बबाव हान्थिहाय आं मोनगोन आंनि देहाखौ बबावहाय आं हान्थि मोनगोन ओरै साननानै आङो एकदम थांदों बेयावबो माने गोबां माने बेयावबो बांसिनसो जानानै फैनाय बायदि जादों आरो जाना फैनायजों लोगोसे बेनिफ्राय बिदिनो हाथारला खोमाया एकदम खोनानाया बारा जाबाय बिदिनो ओमफ्राय गोजान लामा अरुणाचलाव थांनाय लामा नालाय ओमफ्राय बेयाव आङो बाराय खोनानायखाय गारिनिफ्राय ओंखारनानै आङो थारमाने साइडआव माने मा जाथों होननानै गोसोआ बोरबाय बिदि जादों आरो जाखांनायनि उनाव मा जाखो बेनि उनाव ओमफ्राय लोगोफ्रा हाखार जाबाय आंखौ लांग्राफ्रा बबाव थाखो बेयाव थाबोखो एसे गोजान जायगायाव ओरै जाहैबाय बेनिफ्रायथ' आङो बिदिनो बेयावनो हरसे थाबाय ओमफ्राय गारियाबो एसे गोजौआव आरो एसे आगोलाव हरसे थादों ओमफ्राय हरसे थानानै बे खुवा दंमोन ना बिरादनो बे खुवा खुनायखाय बिसोर फैनो हायाखै बेयावनो फैनो लागै आंखौ नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बिदि नागिरनाय जानाया बिसोरो लोगोफ्रा एकदम आंखौ नागिरबाय आरो गारियाबोथ' आरो भारा लांनाय नेबाय थाया बिदिनो थाग थिग इसोरनि अननायजों आंखौ लामायाव लोगो मोनबावदों आरो एसे लोगो मोनफिनदों ओमफ्राय बे गारियावनो आं फैफिननो हादों बिदि जादों आरो बिदि जानायजों लोगोसे बे इसोरनि अननाय इसोर नङामोनब्ला आङो बेफोरबायदि आङो बेयावनो मा जानानै थैगौमोन आं मिथिया आरो ओरैबायदि इसोरा बासायनायनि मोनसे प्लान दंखायोमोन आरो बिदि बेनिफ्राय जों बेनि उनावसो माने फैनानै बेयाव फैनानैसो जोङो एसे सेन्सखौ मोनबाय हामजानायखौ मोननायजों लोगोसे इसोरनि अननायखौबो मोनबाय बेनिफ्राय इसोरनि अननायजों लोगोसे दासिम जोङो दा इसोरनियाव दङ आरो इसोरनि अननायजों जोङो दाबो सोलिगासिनो दं बेफोरबायदि आरो सिगाङाव नोङो बेमार हामनानै थांबाय आदाया खासिक'त्रा प्रेस सेन्टारावनो ओमफ्राय बिनि उनावहाय खासिक'त्रा प्रेस सेन्टाराव दिनैसो लोगो मोनदों आं जेन'बा ओमफ्राय बिनि सिगाङाव आरो फैदोंना फैयाखै बेखौ सोंदों आरोखि सेन्टाराव फैफेराखै हामखांनानै फैदोंना आदसा दिनैजों खननै जाबाय गोबावथारसै ओंखायनो दिनैसो लोगो मोननायखाय टेस्टिमनिखौ लानाय जाबाय बै समाव गोबावसैमोनब्लाबो टेस्टिमनिखौ लानाय जाबाय दा दिनैसिमबोथ' बेमारा जाफिनाखै इसोरनि अननायाव मोजाङै दङ गथ'फोर दङ गथ' सासे दं आदसा दे थेंक इउसै होमबा दे बेसेबांबा गिदिर इसोरनि अननाया बिथां आदाया दासिम गोथाङै दं इसोरनि गेदेर अननायजों इसोर अनामोनब्ला बेबायदि बिथाङा गोथाङै थानाय नङामोन आर्मिफोरजों सिआरपिफोरजों सोरबा पुलिसजों सोरबा लामा सामायाव देथारजानायनि अबस्थायाव बिथाङा फैबायमोन गावखौनो गाव मिथियामोन दा इसोरनि गेदेर अननायजों बिथाङा सोखाजानायखौ मोनबाय आरो बिसि फिसा न'खराव ग्रोम ग्रोम बिथाङा आलो गोजोन रंजा खुसि बे समाव बियो रायजो जागासिनो दं न'खराव दा इसोरनि अननाया जोबनो गैया इसोरनि अननायखौ बुंस'नो हाया बेखायनो आङो खावलायो सोरबाफोर इसोरनि अननायखौ मोननो हास्थायदोंब्ला आङो जोंनि खासिक'त्रा प्रेयार सेन्टारनि जे नाम्बार बे नाम्बारखौ आङो गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोनहा बे नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामनानै
खासिक'त्रा अपारेशन सेन्टाराव फैनानै आर'ज खालामजाफैनो हागोन।